खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बाक्सा जिल्लायाव बर' हारिनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे गोनांथार मेल खुंफुंदोंमोन। बिटिआर हालामनि लाइमोनफोरखौ गाज्रि मुवा बाहायनाय, फेग्रा मुवा जानाय आरो बायदिसिना गाज्रि खामानिजों सोमोन्दो थानायनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय सांग्रांथियारि मेल खुंदों। बाक्सा जिल्ला सिङाव थानाय सिमला थबगां जंगल टुरिजिम केम्पनि बादायाव मोनबा दख'रा एबसु जेरै सिके दख'रा, राभा दख'रा, जाला दख'रा, सिलभेरि दख'रा आरो रुपहि दख'रा आबसुजों लोगोसे सापागुरि खख्लागुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव ड्राग्स, गान्जा, जौ, जुवा, उन्दै बैसोआव जुलि जानाय मानसि लांखारनाय, खोमसि फोथायनाय आरो समाजारि बिजोङाव गाज्रि नुथाय गोसारनाय एबा समाज बेरेखा हाबाफोरखौ समाजनिफ्राय बोस्रांनायनि सायाव राहा लानो थाखाय बे सावरायमेलखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव फैला जे बरगयारिया खौरां बिजोङाव फोरमायो दि जोंनि आथिखालनि बे समाजाव सोलिबाय थानाय समाज बेरेखा खामानिफोरा हारिखौ लासैयै नोरजिया खालामलांबाय थादों आरो दिनै एफा गाबोन एफा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाज्रि खामानिजों आगान सुरगासिनो दं। बेनिखायनो हारिनि लाइमोनफोरखौ मोजां राहा लामाजों लाबोफिननो थाखाय थांनाय सानाव मोनबा दख'रा फरायसा आफाद, सापागुरि खख्लाबारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोरखौ लाफानानै मोनसे हारिनि गोदान आफाद दानाय जाबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायो। मानगोनां हाग्रामा महिलारिनि सायाव इएम राकेश ब्रह्मनि खौरांगिरि मेल। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ इउपिपिएल दोलो आरो बिजेपि दोलोखौ मदद होगोन होनना बिथां इएम राकेश ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिपिएफ दोलोआ क'क्राझार बियाबखौ इउपिपिएल आरो दरं उदालगुरि बियाबखौ बिजेपिनो हगारना होगोन होनना मिथिहोयो। लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला मानगोनां हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोनसे फिसा चकलेट बिदोंमोन आरो बे चकलेटखौ होगोन होननानै थि जानायखाय फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मदद होगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। इएम राकेश ब्रह्मआ आरोबाव फोरमायबावो दि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा खर'नि बेरामाव गोग्लैगासिनो दं। जों गोबां सिगां समावनो तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव बिथांखौ नायजानांगौ होनना बुंदोंमोन, नाथाय बिथाङा थांदोंना थाङाखै बेखौ जों मिन्थिनो मोननाय जायाखै। इएम राकेश ब्रह्मआ मानगोनां हाग्रामा महिलारिनि जानाय बेरामनि मुंखौ डायमेन्टिसिया होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। बे बेरामनि माखासे लैखोनफोरा जादों गावनि गोसो सिङाव जा बाथ्रा सानो बे बाथ्रा एबा हाबाखौनो मोगथाङाव जाफुंबाय थानाय बायदि मोनो। बेयो मोनसे जोबोद गिथावना बेराम। बेनिखायनो बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा मानगोनां हाग्रामा महिलारिखौ तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव थाबैनो लांनानै फाहामथाय होनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरो। त्रिपुरा राजथावनि आगरतलायाव गोबां दावराव जादों। नंगौ, त्रिपुरानि आगरतलायाव टिएसएफ एबा त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशननि 12 घन्टा सोमावसारनायाव दावराव जादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। टिएसएफआ त्रिपुरा रायजोनि सिङाव रमान हांखो बाहायनो होनांगौनि दाबिदों। आगरतलायाव गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लाफानानै 12 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारिखौ पुलिसआ हेंथा खालामनायनि थाखायनो दावराव जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव जेंना गोनां बिबुंथि। डिभाइड मानि 50-50 बुंनायनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानो लिगेल नटिस दैथायहरनाय जाबाय। नंगौ, थारैनो इउपिपिएल आफादनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला भुपेन बराया बर'नि बड'लेण्ड सोमावसारनायनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बियो बिटिआरनि क'क्राझाराव गिबि खेब फैनानै बेबायदि अजद दैखांनाया मोजां जायाखै होननानै बुंदों। बिथां राजु नार्जारिया इउपिपिएल दोलोनिफ्राय जानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराखौ बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर'निसिम खौरां बिजोंनि गेजेरजों निमाहा बिहरनो खावलायहरदों। लोगोसे लिगेल नटिसनि मोजां फिननाय होनो हायाब्ला आरो निमाहा बियाब्ला मानहानि खालामनायनि केस होगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। लोगोसे राजु नार्जारिया सरजाबफानानै गोख्रों अजद होयो दि भुपेन बराया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जाग्रोमोना कंग्रेस हान्जाखौनो डिभाइड 50-50 खालामबाय। बिथांनि कंग्रेस दोलोनि 50-50 खालामनायनि फिथाइ महरै आगुनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपन बराया कंग्रेस हान्जाखौ गाज्रि मोननानै तृणमूल कंग्रेस दोलोआव हाबहैबाय होनना खौरां बिजोङाव अजद दैखाङो।
थांनाय मैया 28 आगस्ट खालारखौ आक्रासुआ ब्लेक डे महरै 28 आगस्ट खालारा कच राजबंसि हारिफोरनि थाखाय गाज्रि सान होननानै आक्रासुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना खौरां बिजोङाव फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोना फोरमायबावनाय बादिब्ला थांनाय 1949 मायथाइनि 28 आगस्टआव भारत सरकार आरो आक्रासुजों जानाय मार्डार एग्रिमेन्टनि दफाफोरखौ दिनैसिमबो आबुङै खालामाखै। बेनिखायनो 28 आगस्ट खालारखौ बोसोरफ्रोमबो एग्रिमेन्ट दफाफोरा मावफुंजायागौमानि ब्लेक डे महरै फालिगोन आरो गोख्रोङै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। हरखाबै बाक्सानि आदर्श देहा फाहामसालियाव नायगिदिंफैदों आसाम सोरखारनि मन्थ्रि मानगोनां उरखावगोरा ब्रह्मआ। बाक्सानि सालबारियाव थानाय आदर्श देहा फाहामसालिनि डक्टर आरो मावथिफोरजों मोजाङै सावरायलायो आरो बे देहा फाहामसालिनि इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे देहा फाहामसालियाव गोनां जानाय गासैबो मुवाफोरखौ जगायना होगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। बे देहा फाहामसालियाव गोनां जानाय सासे स्पेलिसिस्ट डक्टरनि गोनांथिखौ थाबैनो रायजो सरकारनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तजों सावरायनानै आबुं खालामना होगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। आसाम रायजोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फोरोंगिरि कुमुद कलिताखौ नेशनेल टिचार एवार्ड 2023 मायथाइनि थाखाय सायख'जानो हादों होनना मिन्थिनो मोननाय जादों। बिथाङा पाठशाला सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि सासे फोरोंगिरि। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ फोरोंगिरि सानजों लोब्बा लानानै 5 सेप्तेम्बर खालारखालि भारतनि हादरगिरि मानगोनां द्रौपदी मुर्मुआ गथायना होगोन। आसाम रायजोनि फोरोंगिरि कुमुद कलिताया नेशनेल टिचार एवार्ड बान्था देरहासारनो हानायखौ आसाम रायजो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि ड रनज पेगु बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामना होनायखौ नुनो मोननाय जादों। भारत हादरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। बावैसो सिगां जालांनाय WST 2023 मायथाइयाव सनानि मेडेलखौ देरहानो हादों हादरनि मुंदांखा जेभलिन खुबैगिरि नीरा च'प्राया। मख'नो गोनांदि बे बादायलायनायखौ हांगेरिनि बुदापेस्टआव खुंफुंनाय जादोंमोन। हादरनि मुंदांखा गेलेगिरि नीरा च'प्राया 88.17 मिटार जानथाइ खुबैनानै थांनाय बावैसो सिगां 1 जुलाइनि 2023 खालारखालि बिथाङा लजेन डायमन्ड लीगआव 87.66 मिटार जानथाइ खुबैनानै सनानि मेडेलखौ देरहानो हादोंमोन। बेनि सिगां बिथाङा अलिम्पिक आरो वर्ल्ड चेम्पियनशिपआवबो सनानि मेडेल देरहासार जानो हादोंमोन। खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।